Hello guys, welcome back my YouTube channel. नोंथांमोननो दाना आं बे समाव दिन्थिनानै जेनेबा जोङो दिनै माने बिराद ना जानो लुबैदों आरोखि बेनिखायनो जों दिनै मा खालामफैदों एकदम भारत भुटान बर्डारावहाय नै बेफोरबायदि गाल होलायनानै जों ना थेनो सानदों आरोखि माने माबायदि नाखौ हमनाय जायो दा एसे उनाव नोंथांमोननो देखायलांनाय जागोन आरो नायनाय गाल खाजेनबाय दा दैया बिराद गिदिर बेखौ नाजादों आरोखि दिनै नायनो हागोन बिराद गिदिर दैया दा नाया मोनो ना मोना जों नायनोसै खिन्थु माखासेफ्रा थेनानै थायो बिथांमोनाबो गोबां मोनलाङो जोंबो दिनै मोनगोन खोमा आसायैहाय जों दिनै ना थेनो फैदों आरोखि बेबायदिनो ना हमनायनि माबाया बेयावनो गाल खाग्रोबाय बिनि उनाव जालि होबाय प्लास्टिक थाबनाय जासिगोन आरो नेपाली छोरी यो मान्छे हो र नेपाली छोरी हो ना मोनगोन आसायैनो मा बेसेबां खबाइ लाबोदों नै बिराद गिदिर गिदिर खबाइ लाबोखादों जों खबाइ नै ओरैबो खबाइ अनिल मोना दासो सफैदों ना जानो लुबैदों सानसे माबायदि मैदेर बायदि हाग्रा बुद्रुबोनांदों ना जानो लुबैयो माबायदि हाग्रा बुद्रुयो बै थबसे हमनायानो हनै अनिला अ बेनो नै बेनो अनिला lo gai menane gapan lo gai menane tergat cuma unil kesana unil di darah bayi nukan perginya lo nih be kita unil ni santai jangan nak biar dan mana naik I am Suborno. Hey! Oi, oi! Mau jalan ni ke? Pasti ni. ঠান্ডা বিধি নামাই পাইলে Finally लोगोफोर दिनै ना थेफिनो मासे बिराद गिदिर हमबाय आं बायग'आवहाय उफ हारसिं होसो मेंलायबाय ओरैबायदि जालायखाबाय बहा ओरैबायदि खुसि आरोखि आं नायनो हागोन नोंथांमोना नै बिराद गिदिरखा नै नायनो हागोन ओरैबायदि गिदिर ओमफ्राय ओमफ्राय सिखाजों देनाया माबायदि जालायदों नायनो लोगोफोर औ थिखांनो हालिया लोगोफोर वाव बापरे बाप थिखांनो दिन्थिनो लोगोफोर नायनो ओहो ओहो आय मासौ नै
Ada. Oh, ini masuk aja lah. Oh. Naयनो हागोन थामनानै आंजों समान फ्रामलायखानाय ओरैबायदि गिदिर ग्लास वाव बिराद बाहायगौ आंनि बाहायगौखा मोनबाय लोगोफोरनो बिराद गोलावखा आंनि स्टेप फ्रामखा ओरैबायदि ना गिदिर हमनो मोनबाय लोगोफोर नायदो दिनै गोबासौनो हालाया नै लोगोफोर मासेबाव आयै आं होसोगासिनो दं लोगोफोर नायदो नै बेसेबा गिदिर हमनो मोनबाय आं नै दिनै नायनो हागोन नै आंजों समानफ्रामखा ओरैबायदि गैया देवबाय फुवा लोगो लादोनो एक्टरा अरन जाथोंसो ओमफ्राय माबाया एक्ट्रिसा माबाखौ दोनदों गायदेरखौ दोनदों नाखौसो खेबदों आं